खुलुमबाय। दिनै जों Nbcc नेशनेल बर' क्रिस्टियान काउन्सिल गासै बर' क्रिस्टियानफोरनि आमब्रेला अर्गानाइजेशननि वाइस प्रेसिडेन्ट रेभारेन्ड सुसिल दैमारि, प्रेसिडेन्ट रेभारेन्ड डक्टर अर्जुन बसुमतारी फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय गसंनाय जाबाय। साननैसो सिगां बर' क्रिस्टियान कार्टुन बे इउटिउबनि गेजेरजों माखासे बाथ्रा भाइराल जानायखौ जों खोनादों। जोङो Nbcc जानानै बुंनो गोसो जायो, बे कार्टुनखौ जोङो मिथिया, जोङो सिनाया आरो बिनि बुंनायखौ जोङो सापर्ट खालामा, नाथाय जोङो बिनि बुंनायखौ कन्डेम खालामो। मानोना बिनि बुंनायनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमनि दैदेनगिरिफोर आरो फोथायारिफोरनि थाखाय बियो हामा जादों, दुखु मोननाय लाबोदों। बेनिखायनो जोङो Nbcc जानानै बे कार्टुननि क्रिएटरखौ गोख्रों रावजों बुङो, जाहाथे इयुनाव बेबादि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थायो आरो बे ससियेल मिडियाखौ जोंनि बर' जाथिनि आरो समाजनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय मावनायाव बाहायो, बेखौ जोङो बुङो। आरो जोङो बुंनो गोसो जायो, जोंनि बाथौ धोरोमनि गासै दैदेनगिरिफोर आरो फोथायारिफोरखौ जाहाथे बिनि बे बुंनाय जायहा बुंदों जे बाथौ धोरोमा बर'फोरनि थाखाय गुदि धोरोम नङा, बेबादि बुंनायजों, नंखाय बुंनायजों जाहाथे दैदेनजाया। मानोना जोङो फोथायो बाइबेला बेबादि फोरोङा आरो गोथार बाइबेलखौ जोङो बेबादि बाहायनो हाया। जाहाथे बिनि बे बुंनायजों दैदेनजाया, बेखौ जोङो गुरैयै खावलायो। आरो आगोलनि बादि Nbcc बर' समाजनि गोजोन खौसेथि जौगाथायनि थाखाय इयुनाव खौसेथियै मावलांनो थाखाय जोङो मिजिंथियो। आं बेखौनो Nbcc आफादगिरि जानानै बुंथिनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। गासै बर' रायजो राजानिसिम आरो बाथौ धोरोमारिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो हामलायनाय आरो बाख्नायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आंबो दिनै बे जिथु बिबुंथि इउटिउबाव हेगारदों, जिथु ख्रिस्टियान कार्टुन होननाय, बे ख्रिस्टियान जिथु कार्टुन जिथु दिहुनदों, बेखौ आंबो फ्राय नायनायबो जाया आरो मिथियाखैमोन। खिन्थु लोगोफोरनिफ्राय आं खोनानो मोनबायदि पास्टर जेम्सआ बेबायदि जिथु बिबुंथि होदों, बाथौ धोरोमा बर'नि गुदि धोरोम नङा होननाय बाथ्राया जोबोद सोंखारि जाथाव बाथ्रा जाबाय। जोंनि ख्रिस्टानफोरनि जिथु बाइबेल, हलि बाइबेल, बेयाव बेबायदि बाथ्रा लिरनाय गैथारा। बिथां पास्टर जेम्सआ सोर जों बेखौ मिथिया। पास्टर जेम्स, जों नोंथांखौ खावलायदों, फैबाय थानाय दिनफ्राव नोंथाङा बेबायदि बिबुंथिखौ होनो नाङा। आंबो दिनै Nbcc नेशनेल बर' क्रिस्टियान काउन्सिल भाइस प्रेसिडेन्ट जानानै आरो अल आसाम ट्राइबेल क्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै आं नोंथांखौ खावलायदों, जेम्स पास्टर, नोंथाङा बेबायदि माब्लाबा बिबुंथिखौ होनो नाङा। बेबायदि बिबुंथिया जोंनि बर' माहारिनि गेजेराव जोबोद समयसा लाबोगोन, बेले बेजे लाबोगोन। जों दायो एसेबां खौसेथियै हारिनि थाखाय जों सानदों, मावदों, आरो बिदिनो जोङो खौसेथि थागोन, मावलांनांगोन। धोरोमखौ लानानै बिदि बेले बेजे समस्या सृष्टि खालामनाय बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों। बेनिखायनो आंबो दिनै Nbcc जानानै आरो अल आसाम ट्राइबेल क्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटिनि जानानैबो सोंखारिदों। लोगोसे खावलायनाय थाबाय गासै बाथौ धोरोमारि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन फोथायारिफोर, नोंथांमोननिसिमबो गुरैयै खावलायनाय थादों
बे बाथ्राखौ जाहाथे नोंथांमोनाबो दुखु दामोनसै नाथायब्ला बेबायदि जुदि बिथां पास्टर जेम्सआ जुदि रिपिट खालामबावोब्ला जों दिनै बुंदों बिथांखौ जोंफोरो आरो बेलेग रोखोमनि जोंफोरो डिल खालामगोन दासिम जों बेखौ सिनाय मोनाखै बे रावजोंबो गैया कुनु मोनसे गिर्जाजों सोमोन्दो गैया कुनु मोनसे ख्रिस्टान अर्गानाइजेसन एस'सियेसन जेबो लोब्बा गैया जों सिनायखौनो मोना बेनिखायनो जुदि बिथाङा रिपिट खालामोब्ला तेतियाहले जों अबसे बिथांखौ आरो जोङो खेबले लोगो हमथारगोन आरो बेखौ जोंफोरो साबधानबादि होथारगोन दाबो जोंफोर नाजागोन बिथांखौ लोगो हमनो बेवहाय खावलायनाय थाबाय पास्टर जेम्सखौबो लोगोसे आरो जोंनि बाथौ धोरोमारिफोरखौबो आरो गासै रायजो राजाफोरखौ निसिम जोङो बे स्पष्टीकरणखौ होनाय जाबाय जोबोद जोबोद हामबायसै